हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअ गासिखौबो बरायनाय जासिनाय थाबाय। बिराद गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया, ओमफ्राय नै दिनै भिडिअ लाबोनोसै होननानै गोसोखांबाय आरो मानि सायाव भिडिअ लाबोगोन होनना बुङोब्ला दिनैहाय आङो सेरफांगुरि हाथायाव थांनो नागिरदों आरो सेरफांगुरि हाथाय नालाय दिनै, ओमफ्राय दा सेरफांगुरि हाथाय मोनजायैयाबो बिराद गोबाव जाबाय नालाय माने खाथिबाबो थांनाय जाया आरो आङो कलेजाव थाङो ओरैनो फैयो, ओमफ्राय बेयाव हाबहैनायानो जाया आरो खाथिबाबो माने गोनां बुस्थुआनो बांद्राय गैया नालाय एखमबा नांब्रबगौ लायब्रबलाबायबाय कलेजनिफ्राय एखमबा गोसोबा लाबोफाबाय बेबायदि आरो ओमफ्राय दा माने मोननैसो गोनांफोर जिनिसफोर दङ बायनांगौ, ओमफ्राय दा बेखौ बायथावथाव भिडिअ लानोसै बेबायदि नंनानै आङो दिनै भिडिअ लानाय जाबाय आरो कलेजाव थांग्रोसै, ओमफ्राय बिनि उनाव जा टाइम मोनो बाजाराव थांनानै देखायनो नाजानोसै आरो बेसेबां देखायनो हायो। बेखिनियानो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ। स' लोगोफोर बिदिब्ला थौदो आंजों लोगोसे थौफाबाय थादो, नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो आरो। नै गाइस दिनैहाय सेरफांगुरि हाथायमोन आरोना, ओमफ्राय नै कलेजाव हाबहैनानैनो बाजारानो जोबजोबलायबायमोन, मानसियानो स्रां जोबजोबलायबायमोन आरो ओरैनो एसे एनैल'सैमोन मानसिफ्रानो। कलेजावबो थांबाय नालाय, ओमफ्राय दा कलेजनिफ्रायसो हाबफैनो मोनबाय आरो एसे लेट जाबोबाय। दा नायलांदो नोंथांमोनानो। बाजाराव फैदोंमोन कलेजावनो बारा मा बिबार बेलाय मा बियो? बाजारानो जोबजोबसै कलेजावनो जि गोबाव जाबायना। नै गाइस बाजारावसो जिनिस बायनो होननानै फैदोंमोन मिथिबाय, ओमफ्राय दाना बाजारानो जोबजोब्बाय नालाय नै दखानावसो हाबफैनांबाय। माने बाजारावबा एसे एनै दाम खमनि मोनो नालाय जिनिसफोरखौ, ओंखायनो बाजारावसो लानो होननानै फैनाय बायदि जादोंमोन आरो ओमफ्राय दाथ' मा खालामनो, नै दखानावबो मोनो मोननाया गासिखौबो बेयावनो लाजोबखायो आङो। नैबे दा फैनायाव माबा मोनसे गोनां जिनिस बाथाय आरो बेयावनो लाफैनाय जायो। माने हाथायाव बायनाया ओरैबायदि आरो जिनिसफोरखौ बांद्राय मोजां नङाबाबो खमनि मोनो नालाय दाम खमायनानै, ओमफ्राय दा दखानावथ' बेबायदि मोनाना, गासिबो दाम गोसानिसो जिनिस थायो। ओमफ्राय दा जोंथ' फैसाबो गैया नालाय बांद्राय, ओमफ्राय दा बे मोनसे जिनिसखौनो दाम गोसानि बायोब्ला जों बहाथो मोननै मोनथाम जिनिस बायनो हानो, बेखायनो जोङो बाजारखौ एसे बांसिन होसोनाय जायो आरो दा मोनसे जिनिसावनो दाम गोसानि बायोब्लाथ' मोननै मोनथाम बहा बायनो हानो, बेनि थाखायनो आरो नैबेयावहाय आङो साउन्डखौ अफ खालामनायनि जाहोनानो माने बे दखानदारा गान दामबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दा बेथ' गान दामबाय थाबाय नालाय, बे साउन्डखौ अफ खालामाबा कपिराइट फैगोन ना, ओमफ्राय दा कपिराइट फैबा एसे उसुबिदा ना, बेनिखायनो साउन्डखौ अफ खालामनांबाय आङो। माने बेकग्राउन्ड मिउजिक होनो नागिरदोंमोन आङो, बेकग्राउन्ड मिउजिक होब्लाबो माने आं बे भिडिअखौ सिगां हगारखांखाबायमोन, ओमफ्राय दा बेकग्राउन्ड मिउजिक होनायानो बोरै जाखो कपिराइट फैनानै दानफिननांदों आङो लोगोनो। ओमफ्राय दा नै बे आपल'ड होनाया एसे लेट जाबाय आरो आङो बे कपिराइट फैनायनि जाहोनावनो बेकग्राउन्ड मिउजिकखौ अफ खालामफिनजोबनानै दा बिदिनो होनांबाय आरो आङो। थेवबो नायलांदो नोंथांमोनहा, गाज्रि दामोनसै, साउन्डखौ अफ खालामनांबाय आङो, उफाय गैयाना नङाबा। नै बिसोर गासिबो देलायग्राजोब, मोननाया मोनजोबो बेयावनो आङो बायबाय थायो आरो सिगांनिफ्रायनो, जायखिजाया सोरनोबा गिफ्ट हैनाय मानाय बेफोरबायदिबाबो, ओमफ्राय गावनो नांगौबाबो बेयावनो बायनाय जायो।
लाबाय थायोबा खमनि मोनो आरो। थांबाय आङो दखानाव बेल लादोंमोन देखायनाय जायासै आं माखौ लाखो बेखौ अबेजों नै गाइस नोंथांमोनाथ' सानदों जानांगौ लोगोफ्रानो मारै हिनजावफोरसो होननानै माने हौवा लोगोफ्रा थांजोब्बाय आंना आं हारसिंल'सैमोन आरो बिसोरनो बाजाराव जेबो गोनां गैया नालाय ओमफ्राय दा नै बिसोरजों थालांबाय आं बिसोरबो मोनफा मोनफा माबा माबि बायबाय आरो जिनिसफोर ओमफ्राय दा भिडिअ'आसो माबायदि जाखो भिडिअ'आथ' गुसुं जाथारबाय आं दानस'सो होजोब्बाय गासिबो नोंथांमोनहा माबायदि मोनखो जुदि नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामना लादो आरो आंनि चेनेलखौ माने चेनेला गोदानसो नालाय ओमफ्राय दा भिडिअ'खौ बांद्राय मोजां लाबोनो रोंथ'वाबो जानो हागौ आङो थेवबो नोंथांमोनहा निमाहा होनानै सापर्ट खालामलांबानो जाबाय आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय